लोगोफोर जोङो बङाइगाव बल गेलेनो नागिरदों खिन्थु मैया साफायनाय जायाखै दासो साफायनाय जादों मानसिफोरखौ नायदो बहादो हाजिरालाय नालाय दानहरगोनब्रा हाजिरा थांबाय नामा बिथांमोनाबो जोंनावलाय सार खोमसिखौलाय सिनायाखै जोङो दायो ट्रेनाव दं एबार मोनसिगोन बङाइगाव बिथांमोनाबो आरो सासे अबावबा दंहैयो नुवाखै मानसिखौ नैबे बिथाङाबो जोंना बिथाङा बियो मेन स्ट्राइकाराव थायो नायबाय था जायगाखौ नायलांबाय था नै बङाइगाव मोनबाय जोङो हाजोखौ नायलांदों लोगोफोर दाना जोङो बङाइगाव मोनसिगोन गाय स्टेसन मोनसिगोन लासै खालामदो नुहरदों I never listen to your tears and praise. Oh no, I never stop to see you try.
I never listen to the words you say. Oh no, I never look your eyes of sorrow. I never listen to your cry. एसे स्टेन्डार्डआव ओंखारहैयो बेबायदि जाम्बा स्टेसनावहा ओंखारनुरा निउ बङाइगावआवसो ओंखारगोन दा एसे मोजां जायगायाव ओंखारनांगौ सारनि दारिखौसो माबा बोरमा दारि बायदिलै मानसिखौ सिनाया नाहरब्ला सार एसे ना उन्दुनो ओंखारदों मैया उन्दुनो मोनैया थाम्फै अरजानानै बेमार जादोयो बोरमा बेमार थाम्फै आं उन्दुखायाखै मोनसेबो बुंखा थाम्फैयानो नोंसोर उन्दुदों जानांगौ आं उन्दुखायाखै दा जारला जायो जोंनि बल स्करारफोर बिसोरो नायनानै ला लोगोफोर बङाइनि नामा घरि बना रहा है wah malah bilai naman bakwa naga bir जोहोलावसोमोन नामा ना बासिराम जोहोलावमोन सिखना जोहोलाव सिखोमोन जोहोलाव ना मा होनखो सिखना ए सिखना मा होनोब्रा जालियालै दसे ओंखारब्रबलाबायो नामा गोदाव सोराव खैथा जाखो टाइमा लोगोफोर आं खोन्थानाय जायाखै जों मानो थाखाय फैदों जों फुटबल जोनो फैदों फुटबल अबसे आं दहायनो खोन्थाबाय बावदोंसो निउ बङाइ जोंना जायला बिथाङा नै मोनफैलायबाय नै अभी हम लोग न्यू बङाइगांव पहुंच गया इसके बाद चापागुड़ी तक ऑटो में जाएगा और इसके बाद खाना खाने के बाद डायरेक्ट चला जाएगा टुकराझार ठीक है होद मासि गोजान ओंखारनायालाय ओइ ओंखारनाया मासि गोजान निउ बङाइ
कामाख्यानो बियो कामाख्या थांग्रा कामाख्या टु दिल्ली सिख्लाफोर हाबा जानाय जासै निउ बङाइगाव बायसं बाथरुम नङा बियो ओंखारनांगौसो बाथरुम मोनथ'वाखै इट्स माय गॉड उतरने के लिए रेडी हो रहा है I see my God फ्लाइअभारखौबो बारलायलांसिगोन माथो बारबाय इना बुंदा ट्रेन ड्राइभाराबो फटाव दंसलै ह रखिब रं नास्लाबाय बेयो फरायसिगोनलां बवा नै थाबाय जागोन आङो जों थाबायग्रा हनै दंबावोसो आयो सिख्लाया बवा मासि गोजानाव लाबोखो फालाय ओंखारदो दायो ओंखारबाय ट्रेननिफ्राय साफा नि बङाइ मोनफैबाय लोगोफोर दायो थाबायनोसै न्यू बोंगाईगांव में साउथ इंडियन का डिश 40 मीटर जोंना किपारा लास्ट ओंखारबाय औ साइड डिफेन्सआबो ओंखारबाय माथो लास्टआव आइलाया जोङो दायो गारि गाखोनो थांनोसै नायलांबाय था लोगोफोर फ्लाइअभार गाखोनांसिगोन फ्लाइअभार गाखोहां फ्लाइअभार मोनजेनबाय आंनोबा फाटा गैयामोन लेंहैब्रबदोंसो जोंनि पार्टनारफ्रा बिसोरनो गासिबो हनै नायनाला फ्लाइअभार गोजानजों गिदिंनांगौ गोनां जानानै फैदों इन्डियान फ्लेगबो दं लोगोफोर नै नाय बङाइगावआव निउ बङाइआव सेल्फि लानो हाजों लोगोसे बैया निउ बङाइ खारबो दङ डाइरेक्ट माबा जाना गुवाहाटि जानानै दक्षिण गवालपारा बे गावखाबाय फ्लेगजों जालाबायनोखा
अट' गाखोबाय नै इयाव गंसे अट' लाबाय इयाव अट' गंसे इयाव गाखोबाय नै साराबो गाखोबाय इयाव आरो नै माखासेयाव गाखोबाय नै जोंना किपार मेटाया इयाव गाखोफैबाय नै मेन डिफेन्स स्करारफोर इयाव दंजोबथारो नै जोंनिया नायदो लोगोफोर गाबोनसो जागोन खेलाया बिनिफ्राय भिडिअखौ बानायथ'नाय जानाय नंला लोगोफोर बेनो लास्ट जाबाय